दिनै बिटिसि गोरोबथा सान। बिटिसि गोरोबथा जायनि सिगाङाव जेबो गैयामोन। सुक्तिनि आगोल बे बिटिसि ओनसोलाव जेबो गैयामोन। बिटिसि गोरोबथानि उनाव गोबां जौगानाय फैदों। बिपिएफ हान्जाया बिटिसिनि गोबां जाथि जनगोष्ठीखौ लानानै सान्थियैनो खामानि मावनो हाबोदों आरो गोबां डेभेलपमेन्टखौ नोंथांमोनाबो नुनो मोनबाय। प्रमद बर'आ सोरखारनि हिसाबै बिटिसि गोरोबथा सानखौ फालिनांगौमोन। दिनैनि बे सुक्तिनि सानखौ प्रमद बर'आ आसलते पालन खालामनांगौमोन, बेखौ सरकारि भाबै खालामनांगौमोन। बिपिएफआ दिनै बिटिसि सानखौ बिटिसिनि गुबुन गुबुन जायगायाव फालियो। दिनै बिटिसि गोरोबथा सान। थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव खालामजादोंमोन बिटिसि गोरोबथाया। सिगां बोसोरफोराव फालिबोनाय बायदिनो देग्लायबो सिगांनि बिटिसि सरकार खुंथायनि गोहोआव थानाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया गुबुन गुबुन जिल्लाफोराव दिनै 20थि बिटिसि गोरोबथा सानखौ फालियो। गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्लायावबो क'क्राझार जिल्ला बिपिएफनि बानजायनायाव 20थि बिटिसि गोरोबथा सानखौ मेहेरगोनाङै फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलिनि लांगोनायाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनायनि उनाव देबोरगावआव थानाय बड'लेण्ड मार्टियार्स सेमेटेरियाव हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय बर' जोहोलाव जोहोलावजोफोरनि मुंख्लं खाम्फायाव बिबारजों मान बावो। बिनि उनाव मार्टियार्स सेमेटेरियावनो दिनैनि बिटिसि गोरोबथा सान फालिनायनि सायाव मोनसे सावरायमेल खुंफुंनाय जादों। आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकारनि गेजेराव मोनसे सुक्ति जाना थाङो। बे सुक्तिया खालि बिएलटिनि थाखायल' जादों नङा, बे सुक्तियाव गोबां गरखाफोर, गोबां असमिया माने आसु, गरखा आरो मुस्लिम आरएमसि, बेंगलि फेडारेसन, गोबां बेबादि संगठनफोरा जोंनो लेटार अफ सापर्ट होदों। बेखायनो बे सुक्तिया खोब सान्तिपुर्ण भाबै जानानै थांदों आरो बे सुक्तिनि दारै जोङो बे 15 बोसोराव बिपिएफ हान्जाया बिटिसिनि गोबां जाथि जनगोष्ठीखौ लानानै सान्थियैनो खामानि मावनो हाबोदों आरो गोबां डेभेलपमेन्टखौ नोंथांमोनाबो नुनो मोनबाय। मथथे बे सुक्तिनि दारै गोबां खामानि जादों बिटिसि ओनसोलाव। सुक्तिनि आगोल बे बिटिसि ओनसोलाव जेबो गैयामोन आरो दिनैनि बे सुक्तिनि सानखौ प्रमद बर'आ आसलते पालन खालामनांगौमोन। बियो दुर्भाग्यजनक, किन्तु बियो जोंनि मोनसे हिस्ट'रिक जारिमिनारि बे सान, बे 10 फेब्रुवारिया बेखौ सरकारि भाबै खालामनांगौमोन, किन्तु प्रमद बर'आ बेखौ खालामाखिसै। जायनि हक प्रमद बर'आ सरकारा बानायाखैबाबो जोङो बिपिएफ हान्जा हिसाबै 10टा साब डिभिजन हेडक्वार्टार आरो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव जोङो बिपिएफ हान्जानिफ्रायनो दिनैनि बे 10 फेब्रुवारि बिटिसि एकर्ड सान बड'लेण्ड डे बेखौ जोङो फालिनाय जागोन। बिटिसिनि गोरोबथा सान।